खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। नगाव जिल्लायाव बर' बिजोङा जोबस्रांबाय। खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि दाब दाब जिल्लाफोराव मावफुं जथुमा खुंनाय बादियै मैयाबो नगाव जिल्लानि कथियातुलि बाख्रागावआव जानानै थाङो। खौसेथि बर' सुबुं आफादनि बे मावफुं जथुमा लानायनि थांखिया जादों सोलोंथाइ, बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांनानै लाखिनाय आरो हा-हुनि जेंनानि सायाव सावरायनाय, जेंनाफोरखौ सुस्रांनाय। बे हाबाफारियावनो खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मोसाहारि बिथाङा बाहागो लानानै बुङो दि बर' बिजोंनि फरायसालिया नगाव जिल्लायाव जोबस्रांबाय। फोरोंगिरिफोरा दङ नाथाय फरायसुला फरायसुलिफोरा गैलिया। बिनि सायाव मा बेबस्था लानाय जायो जाहाथे बे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सालायफिननो हायो, बिनि सायाव जों सानगासिनो होनना बिथाङा फोरमायथियो। आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव रादाब। आसामिस हारिमुनि आसामिस फालि एबा गाम'साखौ जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन सुंद'बै GI टेग खालामबाय भारत सरकारा। मैया उदालगुरि सार्किट हाउसआव आसामनि केबिनेट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बर'नि आर'नाइखौबो GI टेगनि थाखाय एप्लाइ खालामदों। दाबो बे प्रसेसा जोबाखै। हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननिफ्राय आर'नाइखौ GI टेग मोनहोनांगौनि थाखाय प्रसेसफोरखौ नाजाबाय थादों। बबे लेभेलाव मदद होनांगौ होनना। बारग'बियो अमर सिंह ब्रह्मनि खौरांगिरि मेल। रन्जन दैमारिया बिटिआर सरकारनि फावफान्दायनायनि थाखायनो दासिमबो जोबथेसालियाव दं। प्रमद बर'नाव गिनाय दं। रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैब्ला चिफनि मासिखौ गोमाजानो गिनानै हिमान्त बिश्व शर्माजों प्रमद बर'आ गोरोबनानै जोबथेसालिनिफ्राय बख'आखै। बिटिआर गोजोन गोरोबथाया हारिखौ फोजोबस्रांनाय मोनसे गोरोबथासो। प्रमद बर'आ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोन 16 बिफानखौ खोमानानै होबाय। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा रायजोनि सार्थखौ नायनानै गावनि CEM नाममात्र जानानै थानाय बिबानखौ एंगारनांगौ आरो बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामनानै बे सुक्तिया जेबो खामानि गैया बेखौ केन्सेल खालामनांगौ। दरखार जायोब्ला गोदानै सोमावसारफिननानै गोदानै गोरोबथा खालामनांगौ, जाय गोरोबथायाव बर' एबा ट्राइबेलनि गासैबो पावार एन्ड फांसन्सफोरा थागोन आरो मोन 40नि जायगायाव मोन 50सो बिफानखौ आसाम सरकारनिफ्राय बिनानै लानांगोन। अब्लासो जों बर' रायजो राजाया गोजोननो हागोन होनना अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुंथियो। बर' आइजोआ सनमान गोनां बान्थाखौ मोननो हादों। कार्बि आंलंनि थागिबि मुस्रिमा मिलुजा बसुमतारिया दावहारु लंलाराम सल'मा बिजाबनि थाखाय डक्टर आम्बेडकार साहित्यश्री एवार्डखौ मोननो हादों। बिथाङा बर' रावनि अनगायैबो गुबुन रावजोंबो थुनलाइ सोरजिबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 11 दिसेम्बर खालि भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव डक्टर आम्बेडकार साहित्यश्री एवार्डखौ बिथाङा आजावो। आइजो माहारिया जेरावबो रैखाथि नंलिया नामा? दिल्लीयाव सासे 17 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ सानै सुबुङा एसिडजों गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाया गावनि बिनानावजों फुंनि समाव फरायसालियाव थांबाय थानाय समावनो न' खाथियावनो सानै दुथाङा बाइकआव फैनानै हिन्जावसाखौ एसिडजों गाग्लोबो एबा एसिडखौ सारनानै होलाङो। बे जाथाया दिल्लीनि द्वारका ओनसोलाव फुंनि 7:30 समाव सोमजिदों। बे जाथायनि गुबै दायनिगिरि 19 बोसोर बैसोनि साचिन अरोरा आरो बिथांनि लोगो सानै हार्षित आरो बीरेन्दर सिंह साथामखौबो पुलिसआ खायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गुबै दायनिगिरि साचिनआ बे एसिडखौ फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन अर्डार होयो आरो बिनि रांखौ पेटिएमनि जोहै होयो। खौराङाव फोसावनाय बादिब्ला हिन्जावसा आरो साचिन सानैजों लोगोमोन, नाथाय थांनाय 2-3 दान सिगांसो हिन्जावसाया साचिनजों लोगोखौ सिफायनानै रायलायनायखौ बन्द' खालामो। जाहोनाव साचिनआ रागा जोंखांनानै बे गिथावना हाबाखौ मावो। मिथिनो मोननाय बादिब्ला एसिड सारजानाय हिन्जावसानि देहाया 8% खामो आरो दायो मोजां हालोदाव देहा फाहामसालियाव दं होनना फोरमायो पुलिसआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।